नै मोनाबिलि समनि मानि बङाइगाव टाउनाव फैदों बायदि आइ लाभ बङाइगाव आरोना जों बेखायनो फैनो हादों बेलासि समनि दसे टाइम पास ओरैनो बेरायफैबाय आइ लाभ बङाइगाव फाराङावहाय दसे ओरैबायदि बरिया बेरायनोहाय मोजां मोनायावसो मोजां आरोना लाइटजों जाबजों साफायो बेथ' जाबाय फुख्रि बायदि आरो आइ लाभ बङाइगाव माने बेयाव फैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों दसे समनि थाखाय आरो मानसिफ्रा एसे खमायलांबाय आरोना खायसे मोनाबिलि 6टा 5टासो बायदियावसो ओरैबायदि मानसि जायो दाथ' गैयानो होनदो खम जाबाय आरो एसे सुबिदानि दसे खम जायो ओमफ्रायहाय दा 5टा 6टा बेफोरनिफ्राय बेरायनो मोनबा साबसिन जायो आरो आइ लाभ बङाइगाव गासिबो गाज्रि मोनदों बेरायनो दसे नायलासै माने बेरायखाबाय माथो माने हराबो 5:30 बायदि टाइम जाबाय माने आं बुंबाथ' टाइम 5टासो लासै बेरायनो थाखाय बेबायदि गोसो दसे नायलांनो Masih main jauh macamnya kayak dikasih nama kita kan apa pun boleh. Lain sekali, orang lain masih ada. Ini nama